हाग्रामाया गैलाना दा बिपिएफआ दा बिटिआर ओनसोलाव गैथ'ला गासिबो लिडारफ्रानो बिपिएफजों जेबो जाला होननानै खारजोबखाबाय बे गोदोनाय नावआव थाजाला बे गोदोनाय नावआव गाखोबाय थायोबा गावसोरबो गोदोफागोन होननानै बिपिएफनि जाय बागा लिडारफोर बिपिएफखौ नागारनानै खारजोबबाय पिएफ होननाय पलिटिकल पार्टिया खुनुरुखुम नैबे 2025 इलेक्शनखौ गेलेनो हाबावगोन बेनि उनाव बिथांमोना गोमोरलांसिगोन कक्लाबारि समस्तिया इउपिपिएलनि समस्ति इउपिपिएलआनो देरहाखानाय बेयाव 2015आवबो देरहादों 2020आवबो देरहादों 2021आव एमएलएआवबो देरहादों आरो बाइ इलेक्शनाबो 2021आवमोन ना 2021आवनो 2015 बेखौनो बुंबाय आङो 2021आवबो देरहाबाय दा जोङो बाव जोंनि इउपिपिएलनि समस्तिखा गथिखे जोंनि बुथ कमिटिनि जोंनि लोगोफोरजों जों लोगो हमलायनो फैदों लोगो हमलायनानै दिनै जोंहा जिहेतु इलेक्शना फैगासिनो दं आरो जोंना फकासा जाहैबाय 2025आव इउपिपिएलआ प्रमद बर' सारनि दैदेननायाव फिन खनसेबाव सरकार दानो थांगासिनो दंखायो जोंनि फकासा दा 2025 नङा जोंना जाहैबाय 2026नि 15था एमएलए समस्ति दं बे 15थाखौ जों 15थाबो देरहाजोबनानै आसाम सरकारा दानायाव जोङो गोख्रों भाबै बाहागो लानो नागिरदों जिहेतु बिजेपिआबो नोंथांमोननि मित्र जुग हिसाबै बिथांमोना एक्सट्रा गेलेगोन होनना बुंदों दा बिजेपिआ जाहैबाय आलादा मोनसे पलिटिकेल पार्टि दाबो सम दंबावो 3 मास 3.5 माससो सेप्तेम्बरनि जोबनायथिंजाय इलेक्शना जागोन होननाय खोनादों जोङो मोननै हान्जाजों जिरायलायनानै सावरायगोन जों सावरायथ'वाखै नाथाय बिथांमोनखौ खावलायदों बे दिसपुराव थानानै गुवाहाटियाव थानानै नोंथांमोना बे माइकखौ सिगांनानै होयोब्ला बिथांमोना क'क्राझार दखल खालामगोन बिटिआर दखल खालामगोन बेफोरखौ बुंबाय थायाबालायनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ सेवा खालामनो थाखाय फैनांगौ बिथांमोना फैनानै बड'लेण्ड ओनसोलाव थानानैनो खामानिखौ मावफैनांगौ गुवाहाटिनिफ्राय मिडिया बाइट होबाय थायोबा जेबो जाया बिथांमोना फैनांगौ रायज्लायफैनांगौ आरो मोनसे जिनिसखौ बिथांमोन बयबो पलिटिकेल पार्टिया गोसोआव लानाया मोजां जोङो जोबोद खस्थ' खालामनानै बड'लेण्ड ओनसोलाव जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जे दावराव दावसि दङमोन मोहेरलायनाय दंमोन जों बेखौ थांनाय बोसोरबायाव फोजोबजोब्बाय बे जोबखानाय अरखौ गोमोरखानाय अरखौ फैनानै बिथांमोना सुखांनानै बेयाव गिहि लुना होनो नागिरोबा बे जिनिसखौ जोङो सह्य खालामनाय नङा बेयाव जुदि हिन्दु मुसलमाननि पलिटिक्स ख्रिस्टियान हिन्दुनि पलिटिक्स बेयाव खालामफैनो नागिरोबा जोङो बेखौ लाय होनाय नङा आरो खुनु बड'लेण्डनि रायजो राजाया बेखौ लाय होनो नागिराखै जों रायजो राजाफोरजों ज' जानानै बेबायदि बोखावनायनि जे राजखान्थि हिंसानि जे राजखान्थि धोरोमखौ लानानै जे राजखान्थि जाथि जनगोष्ठीखौ बोखावनानै बर' अबर' आरो हिन्दु मुसलमान हिन्दु ख्रिस्टाननि जे राजनिति बिदि खालामनायखौ जोङो बन्द' खालामगोन हाग्रामा महिलारिनि बिपिएफनि थासारिया माबायदि अबस्थायाव दङ हाग्रामाखौ दा रायज्लायबावो नामा हाग्रामाया गैलाना दा बिपिएफआ दा बिटिआर ओनसोलाव गैथ'ला गासिबो लिडारफ्रानो बिपिएफजों जेबो जाला होननानै खारजोबखाबाय बे गोदोनाय नावआव थाजाला बे गोदोनाय नावआव गाखोबाय थायोबा गावसोरबो गोदोफागोन होननानै बिपिएफनि जाय बागा लिडारफोर बिपिएफखौ नागारनानै खारजोबबाय आरो जोंहालाय रायजोफ्रा मानो बिपिएफआव थाबावनांगौ लिडारफ्रानो थालाबा लिडारफ्रानो बिपिएफखौ बिसास खालामला बिपिएफनि लिडारफ्रानो होमबालाय रायजोफ्रा मानो थांनांगौ जाखो बहायलाय गथिखे बिपिएफ होननाय पलिटिकेल पार्टिया खुनुरुखुम नैबे 2025 इलेक्शनखौ गेलेनो हाबावगोन बेनि उनाव बिथांमोना गोमोरलांसिगोन जिहेतु रायजो सभानि भट जानो थांगासिनो बेवहाय बिपिएफखौबो नांगौ होननानै बुंबाय थादों बिजेपिनिफ्राय मा फोरमायगोन बिपिएफखौ नांगौना नाङा बियो जाहैबाय बिजेपि आरो एजेपिनिसो खोथा बिपिएफखौ एजेपि आरो बिजेपिआ मा खालामा बिथांमोननि खोथा जोंहा एनडिएनि कलिसन जों एनडिएनि पार्ट जोङो कलिसननि धोरोमखौ मानिनानै जों एनडिएनि सानैबो केन्डिडेटखौ भट होगोन जोंनि एमएलएफ्रा आरो सानैबो केन्डिडेटखौ देरहाहोनायावहाय जोंनि इउपिपिएलनि एमएलएफ्रा बिफाव लागोन